हेलो लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअनि सायाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायला। जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। फैदो लोगोफोर दिनैनि गोदान निउज आपडेटनिफ्राय। आबादारिफोरा 2000 PM किसाननि मोननो गोनां फैसाखौ देग्लाय एप्रिल दाननि गिबि सप्तायाव होगोन होनना खौरांआव फोरमायदों। लकडाउन जानायनि थाखाय पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनाय खालारखौ 30 जुनहालागै फावसयबाय। लकडाउन जानाया सानब्रै जाबाय। जोंनि बर' सुबुंफोरा आसामनि बाहेरायाव खामानि मावहैना न'आव फैफिननो हाया जानानै गोदाव सोराव दं। फारसेथिं आखायाव फैसाबो गैया। बिथांमोना दुखुजों गाबना लानो गोनां जादों। नोंथांमोनाबो नैबे मेसेजखौ वाट्सएपआव सोरबा नङा सोरबा फरवार्ड खालामदों जानो हागौ। नोंथांमोना बे लिंकआव क्लिक खालामोब्ला रेस 498 नि 0 रिचार्ज फ्रियावनो मोनगोन होननानै लिरनाय दं। वाट्सएपआव भाइरेल जागासिनो बे मेसेजआ, बाट नोंथांमोना बेखौ खालामैयानो गाहाम मानोना बेयो फेक निउससो। नोंथांमोना बन्द समाव ओरैनो थास्लायस्लाय नोंथांमोना पेटिएम अनलाइन इनकाम खालाम। सानसेयाव 10 नङाब्ला 20 मोनगोन। नोंथाङा आंनि डिसक्रिपशनाव थांनानै एप्सखौ डाउनलड खालामनानै रेफार क'डखौ होना रेजिस्टार खालाम। नोंथाङा गेम गेलेनानै पेटिएमआव रिचार्ज सोनो थाखाय खामायनो हागोन। सुलेखा बसुमतारीनि गोदान मेथाइ। नोंथांमोना बे मेथाइखौ दैजेन्द्र ब्रह्म इउटिउब चेनेलाव मोनगोन। आसाम सरकारनिफ्राय फैनाय अनसुंथाइफोरखौ धोनि गोरिब गासैबो समानै मोनगोन। भारतआव बारानिफ्राय बारा कर'ना भाइरासआ साग्लोबनायजों लोगोसे पुलिसफोरनि बुनायफोरा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोदों।